हेलौ लोगोफोर, जों दा मोनसे जायगायाव दंफैयो, हाजो खाथि जायगायाव। आंजों लोगोसे दं खुंगुर आरो गामिनि सासे लोगो बिजित। दा जोङो दंफैयो मोनसे जायगायाव आरोना। मुङा बिनि दैजिमा। ओमफ्राय दा इयाव माबा सिङाव दंफां सिङाव जोङो दंफैयो बेयाव। ओमफ्राय लोगोसे आङो मोनसे ब्लगबो बानायदो, बेखौ आं दा हराव थांनानै इडि बानायहैगोन। उनाव गाबोन नङाबा समफोर नुनो मोनो आरो ब्लगखौ। दा ओरैनो ओमफ्राय लाइभखौ आङो बानायनो नागिरदों फार्स्ट टाइम। माबायदि जायो होननानै। दा नोंसोरो दिन्थिनोसै हाजोखौ माबायदि। नै बिथाङा जाबाय खुंगुर आरो सासे दङ ओजा बिजित। दैनि साउन्डआ मोजांथारलै। बांद्राय गोलाव खालामालै लाइभखौ। माने बेयाव नेटआ एसे मोजां नाङो, बेनि थाखायनो आङो बेयाव लाइभ स्ट्रिम खालामनायनि होननानै खालामबाय आरोना। एसे गाज्रि मोनोबाथाय निमाहा होदो। ओमफ्राय बे जायगाया जोंनि लकेल खाथियावनो दं नालाय, बेयाव फैदो जोङो थारमाने दिनै टाइम पास खालामनो ओरैनो। आरो हाजोखौ जोबोद समायना नुदों, जोबोद ब्लु, जोबोद निला नुदों। दा केमेरायाव मोजाङै सिनायाखै जानो हागौ। प्रान्जल ब्रह्म बहानि आरो बबेनि दैमा? जोङो जाबाय बाक्सानि। ओमफ्राय बे दैमाया भुटाननिफ्राय फैदों, हाजोनिफ्राय, हिमालय हाजोनिफ्राय। ओमफ्राय बियो जोंनि साइडथिं दं, बाक्सानि माबालै गलागाव बा सिमला एरिया। सिमलानि सानजाखै जानांगौ जोंनि जायगाया, माने सिमलानि सानजाखै जानांगौसो होनफ्लांबाय। ओमफ्राय बियो दांग्रिगाव नावफुटा साइडखै, जों दा जेराव फैदों। दसे सम ओजा दं मार्ट', ओजाहा अन्थाइ रोगागासिनो, अन्थाइ। माने जोंनि जा एरियायाव अन्थाइनि गोनां जायोना, बेफोराव माने बेनिफ्रायनो लांनानै फानहैयो आरोना मानसिफोरा। ओमफ्राय बे अन्थाइया माने हाजोनिफ्राय दैबानाजों फैफानाय। ओमफ्राय बे अन्थाइफोरखौ बा लकेलनि मानसिफोरा नङाबा बेबायदिनो खाथि खालानि मानसिफोरा लांफैयो आरोना, लांफैनानै फानहैयो बा फानो। बिदिनो ओमफ्राय न' लुनायफोरावबो बाहायनो हायो, जेरावबो बाहायनो हागोन बेखौ। ओइ खुंगुर, बेयाव माने गासिबो लांफैनो हायो नामा? हा हायोना? फैसा नांगोन ना? माने लकेलनि टिम मानसिफोरा माबायो खोमा। बै नुनाय न'फोरावबो माबा सोरबा अन्थाइ बुख्रुबगासिनो दं, अन्थाइ बुख्रुबगासिनो दं। हेलौ पि एस बि प्रेजेन्स। हेलौ। बे जायगायाव आङो दाखालि फैखांबायमोन। दाखालि माबाखालि ओइ एक्सन मोनसे सिन माबा फैदोंमोन ना, एक्सन खालामनो फैदोंमोन ना मोनसे सिन, मामोनलै ओइ मोनसे फिल्मालाय आंनो नांगौ फिल्मनि जा एक्सन सिन खालामफैदोंमोन ना, बेयाव फैदोंमोन जोङो। बै ससेयाव फैदोंमोन, बेयाव फैद्रायाखै, बै ससेयावनो। ओमफ्राय बेयावनो सिनायलांदो आरोना। कमेन्टआ मावनो जायोमोनलै। सिनायदोंना दा आंखौ? सिनायदों आं, पि एस बि प्रेजेन्सखौ सिनायदों। माबा
दाखालि सर्ट फिल्म ओंखारखांबायना बिसोरनि थगायसुला गोसो आं बारा हमनो हायाखैलै बारा मिथिगोना आं दिनै फार्स्ट लाइभ स्ट्रिम खालामदोंना बेनि थाखायनो इमान बारा माबानो आङो दा नै मोनसे माबा जाना दं बेखौ आं माबोरै खोमोरनो हायाखै र' इमान आं बांद्राय बिउटि प्लासफोरखौ